যতন ক্লমো যতন হামबाय তিনি 2022 ni paithak 31 December ni salo 2022 ni paithak ni salno nairugui tei 2023 ni phainai salno naisagui जों जतन তিনি ত্রিপুরাবাসী এবং দেশবাসী এবং সমস্ত বিশ্বব্যাপী তিনি যতন खाबायखौबायना लाइदिनो सालो जों जत गाहाम हामियानि बिसिंथि जों खबजा फायबोना তিনি फायनाय सालो जों जत गाहाम फैतंलायनान बागै नायसोला जतसा आन बागै आं दिनै 12.5 लक्ष ত্রিপুরাসা এবং যত 37 লক্ষ ত্রিপুরাবাসী রাवनि थाखाय आबोनो मेसेज लिरना नायो आंनि पार्टी आईपीएफ नि तरफ हইতে एबा आंनि व्यक्तिगत तरफ हইতে এবং রাজ্য সরকারের পক্ষ হইতে তিনি যতন ख्लमुया फारो आबोनो जों थांनाय बोसोरखे गाहाम हिजागौ थांनाय बोसोर गाहाम हिजागौनि कारन आबोनो कारन जों आरो गाहाम हामिया सामुं ताङैबो नखङावबो ताइ हावावबो दिनै बिभिन्न जेखुनु पद बा जेखुनु सामुङाव जोंखौ बोलि दंफानो आरो गाहामबो दं हानियाबो दङ गाहाम हानियानो खबिनो जों बोसोर जों आइलायमांका এবং फाइनाय बोसोर जों तांना साइमाया आबोनि कारन फाइनाय बोसोरनि जराव जत्त ত্রিপুরা साराव जत्त 37 लक्ष ত্রিপুরাবাসী रावनि गाहामनि कामना थायो कायतनि थाने आबोनो साइमुं এবং गात्रनि थाने आबोनो सुरिमुं जे जों फाइनाय 2023 जत गाहाम खोंखै जत तापुं बुकुं जत मनुष्य जों ত্রিপুরা हावा दंनाय ত্রিপুরা सा नन ত্রিপুরা सा এবং देशबासी देश आसुनो बुमुं गाहामाबो आसुनो सामुं गाहाम तांमानथौ এবং ত্রিপুরাবাসী रावबो जों आसुनो जों जतन जानजानि सामुं गाहाम तांमालायथौ आबोनो आंनि जतन थाने आंनि करिमु तै आं जत ত্রিপুরাবাসী रावनो आबोनो आंनि मेसेज लिरना नायो आंनि व्यक्तिगत पक्ष থেকে এবং पार्टी आईपीएफ नि पक्ष থেকে এবং ত্রিপুরা সরকারनि पक्ष থেকেও তিনি যতनै थाने आबोनो सानाय जों लाइबुमा जों लाइका जेखोनो फायका जों दिनै थांबाय बिसखानि बागै जों जतन जानजानि सामुङाव जों गुबुनलायजा फेदारलायजा এবং जों नखंग এবং सामुङ এবং देशनि सामुङ এবং राज्योनि सामुङ जों जत तांलाय थानायाव जत गाहाम खुंथाय दङ जों दैसा सिनि 2023 जों खुब्लं फियो जों सामुखाय मालायथं आबोनो आं जतन थानि गाबामं এবং जतन थानि कइमं जों आं तेबो सानानायो दिनै दफा हामनानि बागै এবং जों जाति हामनानि बागै এবং जों राज्यनो गाहाम खोथि सानानि बागै देशनि गौरवनो बा देशनि नांमानो जों देखायनानि बागै निउ जे यां जेनेरेशन दंनाय ना आबोनो जानानायो थानायबो जों गोबांमा ड्राग्स कुबुलजाक এবং जों বিভিন্ন नेशा জাতীয় বলে তিনি দাবুনি যে জেনারেশন ফাইনারাव देशनि भबिष्यत এবং जखानि भबिष्यत दंनाय अबाहाय दङ गोबां मा बर' माहायके देरालायजा अबाहाय जों 2000 नि पक्ष থেকে এবং ত্রিপুরা সরকারनि पक्ष থেকেও তিনি যতनै थाने अबो सानाय जों लाइबुमा जों लाइका जेखोनो फायका जों दिनै थांबाय बिसखानि बागै जों जतन जानजानि सामुङाव जों गुबुनलायजा फेदारलायजा এবং जों नखंग এবং सामुङ এবং देशनि सामुङ এবং राज्योनि सामुङ जों जत तांलाय थानायाव जत गाहाम खुंथाय दङ जों दैसा सिनि 2023 जों खुब्लं फियो जों सामुखाय मालायथं आबोनो आं जतन थानि गाबामं এবং जतन थानि कइमं जों आं तेबो सानानायो दिनै दफा हामनानि बागै এবং जों जाति हामनानि बागै এবং जों राज्यनो गाहाम खोथि सानानि बागै देशनि गौरवनो बा देशनि नांमानो जों देखायनानि बागै निउ जे यां जेनेरेशन दंनाय ना आबोनो जानानायो थानायबो जों गोबांमा ड्राग्स कुबुलजाक এবং जों বিভিন্ন नेशा জাতীয় বলে তিনি দাবুনি যে জেনারেশন ফাইনারাव देशनि भबिष्यत এবং जखानि भबिष्यत दंनाय अबाहाय दङ गोबां मा बर' माहायके देरालायजा अबाहाय जों 2023 नि बिसिं हইतेन जों जत समाय ताङै बाचालायनाय जों ताइ अबाहाय दंमो दंयावै अबाहाय जामो जों जायावै ड्राग्स এবং नेशा জাতীয় अबाहाय दंमो जों दंयावै ना তিনি दफा जाति तै देश राज्य बासिनि बागै सामुखाय जों गाहाम একটা জায়গাयाव जों लांनायनि बागै जतन थानि आबोनो आं लगे सानो जों फायबायदि जों जत थांसा दंलायनाय जों जत बाक्सा दंलायनाय जों जत गोदालै दंनाय जों जत वानसुं थांलायसिनाय आबोनो जों थानि आबोनो दाबुनि दिनो जों दा सानायबा दाबुनि दिनो जों गाहाम हामिया जत मिलै दंफोनो जों हामियानो बाद्रिवै गाहामनि दिबुआ जों थानांगोन गाहामनि दिनो मानानि बागै 2023 दिनै 12टा तामनि उलखनो 2023 फायबायनाय 2023 नि सिमिना जों जत ত্রিপুরাবাসী এবং ত্রিপুরা साराव जों गाहाम वानसुङाव जों थालायो जोंनि सामुङाव जों खुंफिनलांनानै बागै जतनै थामुं लगे सानैनो এবং আপকামিং জেনারেশন বা ইউথ যারা दंनाय दं बरा अन्नानि भूमिका जतन যুবক মানে देशनि भबिष्यत যুবकनि दंमोन जों जतनि दंमु दखानि दंमु এবং देशनि भबिष्यत
Aboni bagai जों जतन आं abono koina nayo haidi जों जत मिलेवै 2023 जों गाहाम फियो जों जें सालायनो बायथाक जरा वसि जाति बफा जत बिब्रा बासिरनो गाहाम फिलांनान बागे जतन आं कोइ जावो आसनो सावो आं दैतां सासिनाय फाइबायदि ताकु फाइबायदि बुकु फाइबायदि जत जों मिलेवैनो दिन सालसा जोंबो गाहाम जागाव सलायपायानो जोंबो देशनि लगेबो रायजोनि बोलो गोदालै गुबुलै जोंबो मोजाङै जोंबो नानानो पाबाविनो जतन दैसा बसि गोदाननि जिबायदि हामबायदुवै आं जरा साबसावो जतन थानाय कोइ मनारबे आसुआनि गावनि थाखा जतन खुलुमबायखा